लाबनाय वीडियो बनाया पारा लागे उपाय नाय नदीटा बांगाल दोसो फानो 50 थाखा नावा फिसा जाबायना एसे दै फिसाबावसो दै गिदिराव मिसिबां जावनानै ना जायो नाय आस्ते आस्ते सिन्था नाय सिन्था गैया खोथाखौ मानि खोथा मानियाबा जाया बारा जाबाय मानसिया ओरैहाय जेबो सिन्था गैया जाजोबगोन हाबा थांजोबनांगौ बिसो देरसिनबाव सिमोनदिया बेनो देरसिन आन्दैयावहाय मुस्किलखा दै गिदिराव बारनांगौ होनबालाय नोङो गैयालै आं दै बारनाय सिमां गैया दैयाव आं इन्ट्रेस्ट गैखाया लेबो थौनिसो नांगो सिङाव थाहैया नै नांबाय खाख्रब होथारबाय नै मालाय दा रानगोन माथो सानजाजोंनोलै बाज्रुमदो बिदि बाथुला जायो नामा बिदियाव थैयो ओइ माया अरमे दैखौ गानाया नांफिननाय जायो बाज्रुमानो खर' हमदा उजुमे मा उजुमे Ormi ma ormi đấy, bạch này không xin